खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। फैदो फरायसाफोर दिनैनि भिडिअखौ जागायलांलायनोसै। 10 थाखोनि सानखान्थि सोंनाय बिदां 4.1 नि बेयो पार्ट 2 भिडिअ। पार्ट 1 आव आङो जौगानाय समानथायनि सिनायथिखौ होग्रोखांबाय। जायफोर फरायसाफोरा नुवाखै बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंक होना होदों, डिसक्रिप्शनाव थांनानै नायहैनो हागोन। नायनानै ला, पार्ट 1 खौ नायोब्ला बांसिन बुजिगोन। दा बेवहाय पार्ट 2 आव बिजाबाव थानाय सोंथिखौ जोङो मावफुंथाय दिहुनगोन। 2 नाम्बाराव दोङो मा गाहायनि थासारिफोरखौ जौगानाय समानथायनि महराव फोरमाय होनना बुंदों। गाहायनि थासारिफोरखौ जौगानाय समानथायनि महराव फोरमायनो खोन्थादों। रमान नाम्बार 1 खौ लादों आं बेवहाय कुइसन। रमान नाम्बार 1 नि कुइसना मोनसे आयतारि दब्लायनि दब्लायथिया 528 मिटार स्कुवार। दब्लायनि लावथाइया बेनि गुवारनि 2 फाननि से बांसिन। दब्लायनि लावथाइ आरो गुवारखौ जों दिहुननो नांगौ होनना बुंदों। अब्ला बेबायदि सोंनायनि बेलायाव जोङो कुइसनखौ बुजिग्रोनांगौ। कुइसनखौ जोबोद मोजां बुजिनांगोन जों, अब्लासो बेनि मावफुंथायखौ दिहुननो हागोन। मा होनना बुंदों सोंनायाव? मोनसे आयतारि दब्लाय होनना बुंदों। आयतारि दब्लायनि, हमना ला नै बेफोरबायदि आयतारि दब्लाय, बेफोरबायदि आयत महरनि दब्लायनि दब्लायथिखौ होदो जोंनो 528 मिटार स्कुवार। बेनिफ्राय आयतारि दब्लायाव मा गोलाव आरो गुवार थायोना, बे मोननैनि सोमोन्दोखौ खिन्थादो जोंनो। मा होनदों? दब्लायनि लावथाइया बेनि गुवारनि 2 फाननि से बांसिन। लावथाइया गुवारनि 2 फाननि से बांसिन होनना बुंदों। दा बे लावथाइ, गोलाव आरो गुवार, लावथाइ होनना बुंदों जोंना बेवहाय लावथाइ आरो गुवार। नैबे लावथाइ, बे गुवार, इक्सायना गुवार। लावथाइया गुवारनि 2 फाननि से बांसिन होनदों। दा बेफोरबायदि मोननै राशि थायो बेबायदि सोंनायाव। दा मोननै राशि होनाय थागोन नोंसोरनो। बे मोननैनि मादाव जायखिजाया मोनसेखौ हमना लायोब्ला मोनसेखौ नोंसोर अट'मेटिक मोनो माने। दा माबायदिखौ हमनांगौ बेखौ गोसोआव ला। जेब्लाबो मोननैनि मादाव जायनि होनाय थायो, बिनिख्रुइ, आमुगनि, जायनि होनाय थायो, बे नि होनाय थानायखौ हमना लानांगौ। हमना ला नोंसोरनो एग्जाम्पल हिसाबै आङो राम आरो सीता मोननै थाबाय, मोननै राशि हमना ला। रामनि होनना थायोबाथाय हमना ला बिसोरनि दानि बैसोखौ दिहुननांगौ। हमना ला रामनि होनबाथाय रामनिखौ हमना लानांगौ। हमबाय रामनि दानि बैसो होननानै। जायनि होननाय थायो बेखौ हमना लानांगौ। रामनिख्रुइ होननाय थायोबा रामनिख्रुइ, रामनि बैसोखौसो हमना लानांगोन। बेफोरबायदि मोननै राशि थायोब्लाथाय मोननैनि मादाव मोनसेखौ हमोबाथाय मोनसेखौ अट'मेटिक मोनो। माबायदिखौ हमनांगौ? जायनिख्रुइ होनदों, जायनि बिदि थायो बेखौ हमना लानांगौ होनना बुंदों। हमना ला खोलोम आरो बहि, बिसोर मोननैनि मादाव खोलोमनिख्रुइ बांसिन, बहिनि बेसेना खोलोमनिख्रुइ बांसिन, खोलोमनि 2 फान बांसिन। जायनि, खोलोमनि होनबाथाय खोलोमनिखौ हमना लानांगोन। बहिनि होनबाथाय बहिनिखौ हमना लानांगोन। अब्ला बेबायदि हमनांगौ। नायलाय जोंना सोंनायाव मा होनदों? दब्लायनि लावथाइया बेनि गुवारनि होननानै गुवारनिखौ हमना लाग्रोनाय। आयतारि दब्लायनि गुवारखौ हमना लाग्रोबाय जोङो x मिटार होननानै हमना लाग्रोबाय। अब्ला दाना सोंनायाव नायदो, लावथाइया गुवारनि, गुवारा जोंना x ना, गुवारखौ जों x हमबायना, बेखौ जों x हमबायना। लावथाइया गुवारनि x नि 2 फान, ओमफ्राय बेखौ 2 फान होनबा नालाय 2 जों सानजाबदो। 2x 2 फाननि से बांसिन होनबावदो। से बांसिन होनबा नालाय से दाजाबबाय आरो बेबायदि। ओंखायनो लावथाइया गुवारनि 2 फाननि 2 फान जाबाय आरो से बांसिन ओरैनो। माने गुवारखौ मोनबाय x मिटार, लावथाइखौ मोनबाय 2x + 1 मिटार।
अब्ला होनाय दं दब्लायथिया जोंना 528 मिटार स्कुवेर बा दब्लायथिखौ जों बोरै दिहुनोमोन आयतनि दब्लायथि जों बे आयतसो नालाय ना दब्लाया आयतारि महरनि दब्लायसो नालाय आयतनि दब्लायथि दिहुननांगोन आयतनि दब्लायथिखौ दिहुननो लावथाइ सानजाब अरथाइ दिहुननांगौ 528 होनाय दंखायो जोंना दब्लायथिया बा लावथाइ अरथाइखौ सानजाबदो जोङो नैबेखौ सानजाबनोसै लावथाइया जोंना 2x + 1 अरथाइया जोंना बेसे x सानजाबबाय जोङो 528 मिटार स्कुवेरा बेनो बे दाना सानजाबदो x जों 2x सानजाबबा 2x स्कुवेर प्लास x जों 1 सानजाबबा x बेखौ सानजाबनानै बेनो जाबाय बै 528 खौ ओरै लाबोनोसै माइनासा फैगोन बे 528 आ x बेखौ ओरै लाबोबाय नालाय बेसे 0 जाबाय आरो बेफोरबायदि जौगानाय समानथाय दिहुननो खिथादो होमबा जोंना बेनो जाबाय एन्सारा जौगानाय समानथाया बेबायदिल' खालामनांगौ बे 2 नाम्बारनि सोंनायखौ मोनसे बानायबावनि जों बे 2 नाम्बारनि सोंनायाव मोनब्रै कुइसन दङ मोनब्रैनि मादाव मोननै बानायबानो जागोन मोननैखौ नोंसोर हाखागोन बेबायदि रोखोमनि बानायबानो जाबाय टेकनिकआ बेनो बेवहाय बे जेंनाखौ सुस्रांनोबा टेकनिकआ बेनो जायनिख्रुइ जायनि होनाय थायो बेखौ हमना लानांगौ मोननैनि मादाव अब्ला दाना बे सोंनायखौ नायनि रमान नाम्बार 3 रमान नाम्बार 3 रामनि बिमाया बिनिख्रुइ 26 बोसोर देरसिन दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाबगासैया 360 जागोन जों रामनि दानि बैसोखौ दिहुननो लुबैयो जों दानि बैसोखौ दिहुननो लुबैयो होनना बुंदों रामनि दानि बैसोखौ मा नैबेयाव नाय राम आरो रामनि बिमा सानै दं जायनिख्रुइ होनदो बेखौ हमना लानांगौ रामनि बिमाया बिनिख्रुइ होनदो रामनिख्रुइ होनदो कारण रामनि दानि बैसोखौ हमना लानांगोन बेवहाय रामनि दानि बैसोखौ हमबाय जोङो x बोसोर रामनि दानि बैसोआ x बोसोर होननानै अब्ला बिमानि बैसोआ बेसे जागोन बेखौ अट'मेटिक मोनसेना जोङो बिमानि बैसोआ बेसे जायोनो रामनि बैसोनिख्रुइ 26 बोसोर देरसिन होननानै 26 बोसोर देरसिन अब्ला रामनि बैसोआ x बा 26 बोसोर देरसिन होननानै 26 दाजाबदो रामनि बिमानि बैसोआ इसिनि बोसोर जाबाय सानैनि बैसोखौ मोनबाय नै सासेनिखौ हमना लानायावनो बेबायदि जायनिख्रुइ होननाय थायो बेखौ हमना लानांगौ जायनि होननाय थायो बेखौ हमना लानांगौ फार्स्टआव दाना 3 बोसोर उनाव होनबावो 3 बोसोर उनाव होनबाथाय दानि बैसोजों 3 हमना ला आंनि दानि बैसोआ 10 बोसोर आं 3 बोसोरनि उनाव बेसे जागोन 3 दाजाबदेरबानो जाबाय आं 3 बोसोरनि उनाव 13 जागोन हमना ला आं दानि बैसोआ 50 बोसोर 3 बोसोरनि सिगां होनबाथाय बेसे मा खालामनांगौ जेसेबां सिगां होनो एसेबां दानख'नांगौ दानि बैसोनिफ्राय 3 बोसोर सिगां आंनि बैसोआ बेसे जागोन बेसेमोन 3 बोसोरनि सिगां 3 दानख'दो बेसे जागोन 47 बेबायदि अब्ला बेवहाय होनदो जोंना 3 बोसोरनि उनाव होनदो 3 बोसोर उनाव रामनि बैसोआ बेसे जागोन रामनि दानि बैसोआ x बोसोर 3 बोसोर उनाव होनो लेखाय 3 दाजाबबाय बेखौ 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ इसिनि बिमानि बैसोआ बेसे जागोन बिमानि बैसो दानि बैसोआ x + 26 मोन 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ बेसे जागोन 3 दाजाबदेरनांगोन दाजाबनानै बेसे जाखो x + 26 जों 3 दाजाबनानै 29 बिमानि बैसोआ इसिनि जाबाय रामनि बैसोआ इसिनि जाबाय 3 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ इसिनि जाबाय इसिनि बोसोर अब्ला बिसोरनि बैसोनि 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाब गासैखौ जोंनो होदो बेसे 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाब गासैया 360 बा बिसोरनि बैसोनि सानजाब गासैया 360 होबाय अब्ला बे 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोआ बेसेमोन नैबे मोनसे रामनि बैसोआ इसिनि बिमानि बैसोआ इसिनि बिसोर मोननैखौ सानजाबनांसिगोन जोङो x + 3 रामनि बैसो आरो बिमानि बैसो x + 29 नै बिदि खालामनांगौ दाना बेजों सानजाबदो अब्लानो जाबाय x जों x सानजाब x स्कुवेर प्लास गोजानालाय प्लास जाजोबखागोन x जों 29 सानजाबबा 29x प्लास 3 जों x सानजाबबा 3x प्लास 3 जों 29 सानजाब 3 सानजाब 9 27 आखायाव 2 3 सानजाब 2 6 7 8 इसिनि जाबाय बे 360 आ बेनो बे दानिया x स्कुवेरा बेनो बे नै x गोनांजों x गोनां दाजाबनो हायो 29 जों 3 दाजाबबाथाय 32x प्लास 87 दंखायो माइनास इखौ ओरैलाबबा माइनास जाबाय 360 खौ ओरैलाबबाथाय माइनास जाबाय इसे 0 जाबाय दानिया x स्कुवेर प्लास 32x दानख'नांसिगोन 360 निफ्राय 87 360 निफ्राय 87 माइनास खालामनोसै जोङो
बेवहाय 3 थाबाय, बेवहाय 7 थाबाय, बेवहाय 2 थाबाय। बेसे जागोन? देरसिना माइनास 360 आ देरसिन, बे माइनास नालाय सिनाबो माइनास जागोन 273 इकुवेल 0। बेनि जौगानाय समानथायखौ दिहुन होनना बुंदोंमोन जोंना बेवहाय जौगानाय समानथाया बे रोखोमनि जाबाय आरो। दा 2 नाम्बारनि सोंनायखौ बे रोखोमै खालामबानो जोबोद गोरलै आरो इन्टारेस्टिं। उनाव जोंना दा बेवहाय रामनि दानाय बैसोखौ दिहुननो लुबैयोल'सो होनना बुंदों, जोंखौ दिहुननो खिन्थायाखैना, जोंखौ जौगानाय समानथायल'सो बे जेंनानि बे बाथ्रानिफ्राय जोंखौ जौगानाय समानथायल'सो दानो खिन्थादों नालाय जों जौगानाय समानथायल' दादो। उनाव जोङो आरो बेखौ मावफुंनाय दिहुननानै रामनि बैसो आरो बेनि बिमानि बैसोखौ दिहुनहैनो हायो जोङो, बेखौ जों उनाव मोनलांबाय थागोन। दा जोंना बेवहाय सोंनाया ओरै जों मावफुंनाय दिहुनदो, बेखिनियावनो जोब्बाय। दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। उननि भिडिअआव आं 4.2 खौ लाना फैगोन। बेनिखायनो फरायसाफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा। आं भिडिअ आरो साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लानांगौ, अब्लानो आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंसोर नुनो मोनो। गोजोन्थों। थेंक इउ।